welcome back to my channel. तो लोगोफोर दिनै एसे देलायबाय माने दिनै जाबाय आंनि बिबनां सासेनि हाबा so बेयाव थांनो रेडि जागासिनो दं ओमफ्राय दा जों हिन्जाव गोदान लायनो थांगोन आरो so दिनैनि ब्लगा बेनि सायावनो जागोन जेसे हागौ आं देखायनो नाजागोन ओमफ्राय थारमाने बिबनांखौ नोंथांमोना सिनायखायो आंनि आगोलनि ब्लगफोरखौ जुदि नायदोंबा नोंथांमोना नुखादों ओमफ्राय लासै नायलांबाय थादो लासै लासै आं खोन्थालांबाय थासिगोन सोरनि हाबा दा जों अबाव थांगोन अबेनिफ्राय हिन्जाव गोदान लाबोगोन so अन्नानै दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो Are you ready? I am ready. I am ready. I am ready. अबाव थांगोन दा? Agi gadani habaya. मादै गोदान लाबोनो ना? Mari godan ku labanayni habi tanggan. Okay. नायबाय थादो होन. Naibay tada. Bye. Subscribe kalam. ओमफ्राय लोगोफोर दख'नाया नै माखौ गानदों आं सिम्पोल केमेरामेना गैया नालाय ओंखायनो आं बिदिनो देखायनांबाय ओमफ्राय दख'नाया सिम्पोल लरेक्सनि ओमफ्राय जिं जिङावल' आगर थानाय ओमफ्राय हल बडियाव जे थायो आगर आं बिदिखौ बारा फसाया ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आरो बिदि प्लेन आरो जिं जिं आगर माने आगर थानाय दख'ना ओंखारनायखाय लरेक्सनि स' बेखौनो बायबाय आं मोजां मोननानै दाखालि बिजनि थांदोंमोन बेयाव बायदों ओमफ्राय मा होनो जोमग्रा गांसे बायदोंमोन ओमफ्राय माथो गोजांनाया दाबो बिराद गोजांगासिनो आं स' आंना थारमाने गोजांनाया ओरैबाबो बारा स' स्वेटार गाननोसै दाखालि जे बायदोंमोन नोंथांमोनजों माने नोंथांमोनखौ जे देखायदोंमोन आं फास्राया माने स्टला बेखौनो जोमनोसै गोजाङो नालाय ओमफ्राय गामि नालाय गामियाव आरो बांसिन गोजांनाय मोनो स' जोमग्राखौ देखायगोन आं बेजों माने मेचिं खालामनानै आं गांसे जोमग्रा बायदोंमोन ओमफ्राय बेखौ देखायनि र' नोंथांमोननो फार्स्टआव ओमफ्राय माबायदि नुदो खोन्थादो सिम्पोल बारा दामनि नङा ओमफ्राय लोगोफोर आं थारमाने बे गांसे जोमग्राखौ बायदोंमोन माबायदि नुदों सिम्पोल बेखौ लागोन बेखौ जोमगोन सानदोंमोन बे दख'नाजों खिन्थु माने गोजांगोन आंना गोजांनाय ओरैबाबो बारा स' बेखौ जोमथ'ला दिनै मालाबा एसे गरम बोथोरफोराव हाबा जाबाथाय बेखौ जोमनोसै आं माने बिराद किउट नुदोंमोन आरो बे जोमग्राखौ अन्थावनो ब्लेक कालार ओमफ्राय जिङाव बिदि पार्पल बेजों बिदि मेचिं खालामनानै जोमगोन सानदोंमोन खिन्थु जानाय नंला गोजांगोन स' बेखौ दोनथ'नोसै दिनै थ' नै लोगोफोर बेखौनो जोमबाय बेजों बारा मिलायदोंना मिलायाखै खोन्थादो कमेन्ट सेक्सनाव माने बेखौनो लाबाय आरो बेयावबो माने गल्डेन थानायखाय बेयावबो गल्डेन दं नालाय स' बेखौनो लाबाय माने गोजांगोन आं मिथिखागौ ओंखायनो प्रटेक्सन बिदिनो थांसै थ'दो बिदिब्ला आंजों नोंथांमोनाबो हिन्जाव गोदान लायनोसै आंनि बिजावजालि थ' नायलांबाय थादो अन्नानै भिडिअखौ ओमफ्राय दा हौवा गोदाना ओंखारबाय आरो हिन्जाव लायनो थाखाय ओमफ्राय बराय लाबोगासिनो ओमफ्राय बाथौसालियाव माने बाथौसालियाव खुलुमखांबाय ओमफ्राय दा गारियाव गाखोसिगोन ओमफ्राय जों दा ज' थांगासिनो हिन्जाव गोदानखौ लायगोन लुवासुर गामि बरपेटा रडनि खाथियावनो बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो ओमफ्राय आंनि स्कुल खाथियावनो माने आंनि स्कुला जि गामियाव बे गामिनिनो हिन्जाव गोदाना माने आंनि बिजावजालि जागोना स' अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय जों मोनफैबाय ओमफ्राय हौवा गोदानखौ बरायनो थाखाय पुरा बेयाव मोसागासिनो ओमफ्राय नोंथांमोनाबो एन्जय खालामदो पारफरमेन्सखौ
जों मोनफैबाय हिन्जाव गोदाननि न' ओमफ्राय दा हौवा गोदाननि आथिं सुसिगोन हिन्जाव गोदाननि बिनानावा ओमफ्राय दा फार्स्टआव फैसा बिगासिनो ओमफ्राय फैसाखौ बेसे होखो आं माने बे टाइमाव आं बे समाव गैयामोन आरोना स' आं बारा आइडिया मोनासै ओमफ्राय फाइनेलि माने बहुत गोबाव नेनायनि उनाव आथिंखौ सुसिगोन सुबाय आरो ओमफ्राय बे मोनसे खोबनाय बुस्थुखौ आं बिराद बोरैबा मोनो माने माइरंखौ जे मानो बिदि सारो आं दिनैसिम मिथियासै माने इमान माइरं वेस्ट जायो ओमफ्राय माइरंनि सा बिदि थाबायलांनो बिराद माने असुबिदा मोनो आरोना जों माने लोक्षिखौ गानानै थांनाय बायदि जायो ओमफ्राय दा माने मानि थाखाय बिदि सारो प्लिज नोंथांमोना मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरलाय ओमफ्राय जों दा जिरायनोसै हाबबाय माने पेन्डेल सिङाव ओमफ्राय हौवा गोदाना बेयाव बाथौ जेराव दङ माने बाथौ नियमबो जागोन नालाय हाबाया बेयाव थांबाय ओमफ्राय जों बाखिफोरा माने जों सब बेखिनि जिरायनायफोरा सब हौवा गोदान लागानि आरोना ओमफ्राय जों दा जिरायबाय दसे जोंखौ जिरायनो होबाय बेयाव हाबानि लग्नआ 9टानिफ्रायमोन ओमफ्राय जों थाबैनो सफैदों थिग 9टा जासिगोन 9टा जाबाय बायदि मोनदों आं टाइमखौ नायनो बावदोंमोन खिन्थु जों ग्रोब सफैदों आरो टाइमावनो ओमफ्राय हाबा माने हौवा गोदाना स्टार्ट होनायाव गामिनिफ्राय 7टासोआव स्टार्ट होदोंमोन ओमफ्राय दिनै थारमाने हाबा खालामनानै सायखंगुरि गामियाव लांगोन जोंना आफामोननि गामिया बेयावनो ओमफ्राय ओरैनोथ' बिबनांमोना जोंनि न' खाथियावनो थायो बरपेटा र'डआव जोंनि साइडनि न'आनो आरो लेफ्ट साइडथिं थायो बिथांमोना खिन्थु दा फार्स्टआव हाबा खालामनानै गामियावनो लांगोन ओमफ्राय रिसेपसनाबो थारमाने बिबनांमोना जोंना गामियावनो होगोन स' गाबोन रिसेपसन दङ गामियाव सायखंगुरि गामि ओमफ्राय दा दिनै हाबा खालामनानैबो गामियावनो लांसिगोन ओमफ्राय जोंखौ सफैनाय लोगो लोगो जोंनो रिफ्रेशमेन्ट होबाय दै बथलसे लोगोसे मोनसे बिदि पेकेटाव गल्ला थरसे लालमहन थरसे लोगोसे सिंग्रा थरसे होबाय ओमफ्राय आं शिबमनोनो लाबाय मोनसे पेकेट सानैबो राननानै जानोसै ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आरोना रिसेपसनखौ ओमफ्राय कफि पक'रा लोगोसे सिंग्रा मा जायो आरोना मोजां जाहोदों ओमफ्राय नै गल्लाखौ जानोसै मा जादों शिबम नोङो जिलापि टेस्टि नामा बेयो सेस खालाम ओमफ्राय नै बिथिं गुदुं गुदुं जिलापि बानायगासिनो फारसेथिं फुसकाबो दङ मा जाखो फुसका जाया आलु आलुखौ होआ आलु जाया जानो हाया बे आलुखौ बानलु जे आलु पटेट' आं जाया पटेट' खाबो नाखाव इ नाखाय ओमफ्राय बिथिं शिबमा फुसका जाबाय थानायावनो हिन्जाव गोदाना माने माला फैखो पात्ताखौनो मोनासै ओमफ्राय दा हाबायाबो अलरेडि स्टार्ट जाबाय ओमफ्राय बे हाबा होनाया हिन्जाव गोदाननि बिदा गिदिर ओमफ्राय दा बाथौ नियमावनो जासिगोन हाबाया ओमफ्राय बयनाबो आं माने बेलेग हाबाफोराव नुदों माने आर'ज गाबनाय खिन्थु बिबनांमोननि हाबायाव बिदि आर'ज गाबाखै डाइरेक्ट माने मा होनो मन्त्र होनदों आरो ओमफ्राय आं बेखौ बारा देखायबाय थालाना गोलाव जाहैगोन नोंथांमोना बरिंबो मोनगोन ओंखाम जाहैनोसै ओंखाम जानो होबाय ओंखाम उखैयाखैमोन थेवबो जाना लाखानोसै रिसेपसनखौ बेयाव बिराद मोजां मोनदों थांसै
ओमफ्राय नै गथ'फ्रा सब आंनि स्टुडेन्टसफोर माने ओमफ्राय शिबमखौ दसे बिसोरजों गेलेनो होबाय आं ओंखाम जानाय टाइमावनो ओमफ्राय अलरेडि सिनायखायो नालाय शिबमखौ बिसोरो स' दसे नायथ'बाय माने आंनि स्कुला बे गामियावनो नालाय स' गथ'फ्राबो दंखायो बेयावनो ओमफ्राय नै बेनो जोंनि हौवा गोदाना नोंथांमोना जुदि आंनि आगोलनि ब्लगफोरखौ नायदों बिबनांखौ सिनायखादों बिथांनि नामा मनज केरगेटारि बिराद मोजां सिफुंबो दामो सेरजाबो दामो ओमफ्राय नै बिथिं हिन्जाव गोदाना ओमफ्राय गाबोन रिसेपसनाव मोजाङै देखायनोसै ओमफ्राय दिनै दा इसोरखौ माने हाबाया जोबखांबाय अलरेडि दा एसे इसोरखौ माने साहा पानि लोंनो होबाय ओमफ्राय ओंखामबो दौसिगोन ओमफ्राय नै आंनि बियादैफोरबो दङ बेयाव बिबनांफोरबो दङ स' जों माने ज' हिन्जाव गोदान हौवा गोदानजों माने ज'यैनो माने फट' लानो फैदों आरो थ' फट' खेबनो होबाय आरो बिबनां सासेखौनो Sampai langsung dulu. Koina nahi ya. Mitun. Nahi. Koina nahi. Dora. Koina nahi itu. Coba bahar. Thank you. Tuh. Nanti engkau nggak ada di sini. Segera. ओमफ्राय हौवा गोदानखौदो हिन्जाव गोदानखौदो ओंखाम जानो होबाय ओमफ्राय बिथिं आरो सेंग्राफ्रा बिराद फुरथि खालामबाय आरो हिन्जाव गोदानखौ दा लांसिगोनानो बारा गोबाव खालामला ओमफ्राय बिथिं माने बुस्थुफोरखौ थिखांगासिनो हिन्जाव गोदाननि बुस्थुफोरखौ थ' बेनो हौवा गोदाननि गारिया बेनो दहाय मोजां देखायनो हायासै ओमफ्राय बिथिं आरो हिन्जाव गोदानखौ माने लांसै बहुत इमोसनेल मोमेन्ट आरोना बियो सब माने हिन्जावफोरनि थाखाय एसे इमोसनेल जाखायो बे टाइमाव ओमफ्राय जोंबो थांसै ओमफ्राय लोगोफोर बिथिं हिन्जाव गोदानाबो सफैबाय हौवा गोदाननि न'आव ओमफ्राय माने न' सिङाव लांनाय सिगां बिदि थालिर बिफां गायना दोन्दोंमोन बेयाव आथिं सुहोबाय सुहोनानै दा बिदि थाबायनो होदों आरोना ओमफ्राय गामि लाना गामि बयनाबो नियमफ्रा एसेबाबो आलादा जाखायो जानांगौ ओमफ्राय दा माने गेटसिम लाबोबाय ओमफ्राय दा बेयाव बरायना लांसिगोन आरो हिन्जाव गोदानखौ Naik, don't stop. ओमफ्राय दा हौवा गोदानखौदो हिन्जाव गोदानखौदो बिदि बाथौसालियाव दसे जिरायनो होबाय ओमफ्राय एसे बुजायना होगोन बिथांमोनखौ ओमफ्राय बेनोसै हाबाया जोब्बाय दिनै ओमफ्राय गाबोन रिसेपसन स' जोंबो न'आव थांसै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो हिन्जाव गोदानखौदो हौवा गोदानखौदो अननानै बोर होदो मोजाङै संसार जालांनो हाथों होननानै लोगोफोर जों न'आव फैबाय ओमफ्राय नै भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय मोजां मोनोबा अननानै भिडिअखौ लाइक ओमफ्राय कमेन्ट लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै खालामदो ओमफ्राय लोगो मोनसै नेक्स्ट ब्लगाव ओमफ्राय गाबोन रिसेपसन दङ आं ट्राइ खालामगोन रिसेपसननि भिडिअखौ खालामनो स' बिदिब्ला Bye-bye. Take care.